थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय जों बिपिएफनि जानानै रेवरेवाखौ देरहाहरदोंमोन। दा दिनै रेवरेवाया बिजेपियावहाय हाबैनानै इएम लाबोनानै दिनै खासियाबारियावहाय बिराद गिदिर मोनसे जयनिं प्रग्राम लादों। खोनानो मोन्दों 6000 जन जागोन होननानै। दा बियो नंखाय। जों नुनायावहाय श्रीरामपुर समस्तिनिबो बिराद गारि हाबगासिनो दङ। दा दिनै जोंखौ बिपिएफखौ जोंखौ थगायलांनायनि थाखायनो जों दिनै बेनि मुसुखा बानायनानै सावनाय जादों। जोंहा गोसोआव बिराद दाहा दं दाबो, जोंखौ थगायलांनायनि थाखाय, जोंखौ जोसोलांनायनि थाखाय। जों बेनि दिखारावहाय दिनैसिम जों बे दिखारखौ सुस्रांनो हायाखै आरो जों बेखौ माब्लाबाबो सुस्रांनो हानाय नङा। बेनि जाहोननि थाखायनो जों दिनै बे खासियाबारि प्रग्रामाव लोब्बा लाखिनानै जों दिनै जों बिपिएफ जानानै गोख्रोङै जों ज' सेंग्रा मावथि हान्जाफ्रा दिनै बिथांनि मुसुखाखौ सावनाय जादों। बेवहाय मोनसेल' समस्तिनि फैयाखै, सुदु बाव जुमदुवारनिल' नङा, बेवहाय सराइबिल, श्रीरामपुर, कुसुगावनिबो फैदों। दा आरो बेवहाय जोङो माखासे पाब्लिकफोरखौ नुबावदों जे माखासे भटार्स गैयै उन्दै उन्दैफोरखौ बिथांमोनहा लाबोदों, जों नुदों बेखौहाय। आरो लोगोसे जों खोनाबावदों जे बिथांमोनहा मैया मोनायावहाय सोरबा पाब्लिकफोरखौ बराय बराय माखासे रां होयै होयै बिथांमोनहा दिनै मिटिङाव लाबोदों होननानै जों खोनानो मोन्दों। आरो।